हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियेल इउट्यूब चेनेलाव आसा खालामो बयबो मोजां दङ दा लोगोफोर गिबियावनो आं नोंथांमोननो बेयाव बुंनो सानदों जे बेनि बागै भिडिअ लाबोनाया जोबोर जाबाय नाथाय गोबां दासिमबो बुजियै दङ बे कन्टेन्टआ मा आरो लोगोसे माब्रै सिलेक्शन खालामगोन दानि आसाम स्टेटनि साख्रि ओंखारनाय 26,000 डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव दा लोगोफोर मोनसे कमिसन दाखादों नोंथांमोनाथ' खायसे मिथिखादों आरो खायसे मिथियाखै आरो बे कमिसनानो जाहैबाय SLRC एबा स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसन अके स' बेवहाय बिनि आन्दारावनो भेकेन्सिया 26,000 ओंखारदों दा बेखौ बोरै सिलेक्शन खालामगोन गोबां गोनो गोथो जायो आं ओंखायनो नोंथांमोननो ग्रेड 4 लेभेलाव फैग्रोबाय जे सोर एप्लाइ खालामनो हायो दासिमबो गोनो गोथो जाबाय थायो आरो पेमेन्टखौ बेसेबां दाननांगोन दा नाम्बार 1 आव दंखायो जायफ्रा एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड गैया एप्लाइ खालामनो हाया दानि गोदान जाथारनांगौ आरो बेनिफ्राय सेकेन्ड नाम्बाराव नोंथांमोना जुदि HSLC पास एबा HS पास बा एप्लाइ खालामनो हागोन ना हाया एबा हाउ मेनि पोस्ट नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो थ' बेनिबो कमेन्ट्स फैयो दा नायदो नोंथांमोना नायदो स' नोंथांमोना जायफ्रा HSLC एबा 10 पास एबा HS पास नोंथांमोना बे पोस्टआव एप्लाइ खालामनो हायो नाथाय जायफ्रा डिग्री हल्डार एबा डिग्री पास जाबाय ग्रेड 4 आव जेब्लायबो बे पोस्टआव एप्लाइखौ खालामनो हाला आरो नोंथाङा HS पास एबा HSLC पासबाबो नोंथांमोना 8 पासनि डिटेल दङबा नोंथांमोना केटेगरि ए आवहाय एप्लाइ खालामनो हागोन मोननै अपसन दं नालाय नोंथांमोना ए बी मोनो मोननैबो पोस्ट एप्लाइ खालामबा नोंथांमोना 8 पासनि डिटेल थानांगोन आरो गैयाबा अनलि नोंथांमोना बी पोस्टआवल' एप्लाइ खालामनो हायो दा लोगोसे 8 पास जायफ्रा 8 पासल' मिनिमाम 8 पासल' जुदि 10 फेल बा एबा नोंथांमोना आन्डार मेट्रिक बा अनलि 8 पास बा नोंथांमोना मोनसेल' पोस्ट एप्लाइ खालामनो हागोन ए पोस्टआव एबा ए केटेगरियाव एबा नोंथांमोना 150 पेमेन्टल' दाननांगोन मोननै पोस्ट बा ग्रेड 4 आव 300 पे खालामनांगोन एसटिफ्रा दा बेनो नोंथांमोना क्लियार जाबाय जायफ्रा मेट्रिक पास नङा अनलि ए पोस्टआव एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफ्रा 10 पास नोंथांमोना 8 पासनि डिटेल दङबा नोंथांमोना ए आरो बी पोस्टआवबो एप्लाइ खालामनो हायो आरो मोनसे मोजां बाथ्राया बेनो जायफ्रा HS पास नोंथांमोना ग्रेड 4 आवबो एप्लाइ खालामनो हानानै फिन खनसेबाव ग्रेड 3 आवबो एप्लाइ खालामनो हायो एबा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ दानिया मोननै पोस्टआव नोंथांमोना ग्रेड 3 ग्रेड 4 एप्लाइ खालामनो हायो जायफ्रानोखि HS पास जानांगोन ग्रेड 4 आरो ग्रेड 3 आव एप्लाइ खालामनो हायो दा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ नाथाय ग्रेड 4 खालामबा HS पासफोरा 8 पासनि डिटेल थानांगोन होमबा ए आरो बी मोननैबो हायो जुदि 8 पासनि गैयाबा नोंथांमोना बीखौल' हायो आं बेखौ क्लियार खालामबावबाय दानिया ग्रेड 3 आव फैबाय स' ग्रेड 3 आव माल्टिपल पोस्टआव एप्लाइ खालामनो हागोन ना हाया दा बेबो मोनसे कुइसन जाबाय थायो हायो नोंथांमोननि फरायनायनि सायावसो स' नोंथांमोना फरायनायनि सायावसो जुदि नोंथाङा डिग्री पास बा नोंथांमोना गासैबो पोस्टआवनो इलिजिबल जायोबा एप्लाइ खालामनो हायो दा लोगोफोर नायदो जुदि नोंहा कम्पिउटार सार्टिफिकेट दङबा ड्राइभिं लाइसेन्स दङबा नोङो मोनब्रै पोस्टआवबो एप्लाइखौ खालामनो हायो नोंथांमोना जायफ्रा डिग्री पास लोगोसे कम्पिउटार सार्टिफिकेट दङबा 6 मान्थ्स मिनिमाम नाथाय जायफ्रा डिग्री पास कम्पिउटार सार्टिफिकेट गैया आरो ड्राइभिं लाइसेन्स दङ अब्लाबो नोंथांमोना मोनथाम पोस्टआव एप्लाइ खालामनो हायो नोंथांमोना बे कम्पिउटार सार्टिफिकेटनि पोस्टखौ नागारनानै ड्राइभिं लाइसेन्स दङबा नोंथांमोना ड्राइभार बेनिफ्राय HSनि पास लोगोसे नोंथांमोना डिग्री पासनिबो एप्लाइ खालामनो हायो माने मोनथाम पोस्ट एप्लाइ खालामनो हायो आरो बाट नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट गैयाबा कम्पिउटारनि अपसनाव खालामनांला आरो नोंथांमोना जुदि HSल' पास अब्ला बबे पोस्ट एप्लाइ खालामनो हागोन बेनो जाबाय नोंथांमोना मोनसेल' पोस्ट एप्लाइ खालामनो हागोन आरो जुदि HS पास बा नोंथाङा आरो ड्राइभिं LMB लाइसेन्स दङबा अब्ला नोंथांमोना ड्राइभार आरो HS पासनि पोस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन बिनिफ्राय डिपार्टमेन्टआ बबे थागोन दा बारा बेयाव मेनसन खालामाखै नाथाय एग्रिकालचारबो हाबना दं बेयाव सयल कनजारभेशन दङ आरो गोबां रोखोमनि बेयाव हाबना दङ बेखौ दायो क्लियार खालामथ'वाखै नाथाय एग्जामनि सिगांनो गासिबो डिटेला फैगोन सिलेबासा फैगोन आरो पोस्टआबो बेयाव गासिबो क्लियार जागोन दा बेनोमोन आरो नोंथांमोना खिन्थानाय जाहोना जे नोंथांमोना कनफिउस जाबाय थायो दासिमबो क्लियार जायाखै आसा खालामो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गासैबो बुजिबाय जानांगौ दा बेयाव नाय आं मोनसे एग्जाम्पल लाबोदों आई एम ए ग्रेजुवेट हाउ मेनि पोस्ट कैन आई एप्लाइ फर होनना बुंदों बेवहाय नोंथाङा जुदि ग्रेजुवेट बा मोनबेसे पोस्ट एप्लाइ खालामनो हायोनो स' नोंथांमोना हायो आरो एप्लाइ खालामनो हायो नाथाय नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट गैयाबाल' कम्पिउटारनि पोस्टआव एप्लाइखौ खालामनो हानाय नङा आरो बाखि गासिबो हाजोबगोन जुदि LMB लाइसेन्स दङबा ड्राइभिंआवबो हागोन स' नोंथांमोना पेमेन्टखौ दाननांगोन 250 आरो पेमेन्टआ मोनसे पोस्टआव जुदि मोनथाम खालामबा 750 थांगोन आरो मोनब्रै खालामबा 1000 रुपिस थांगोन मोननै खालामबा 500 सिंगल बा 250 अनलि जोंनि STPआ ग्रेड 3 लेभेलाव थ' बेनोमोन नोंथांमोना बुजिबाय जानांगौ आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोननि सिलेबास मोननाय लोगो लोगो नोंथांमोनजों शेयार खालामगोन मानोना जोंनि माखासे रेसपन्सिबिलिटिया बेनो जे नोंथांमोननो एग्जामनि आपडेट होनाय एडमिटनि होनाय दा बे एग्जामा बुंखायो लोगोफोर एग्जामा अफलाइन जागोन वेमार्सआव नेगेटिभ मार्किं थानाय नङा कम्बाइन एग्जामाव थाया बेनिफ्राय टाइमिंआ 2 आवार्स मोननायनि चान्सआ दङ दा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ एग्जामा 100 मार्क्सनि जानायनि चान्सआ दंखायो आरो बेयाव नेगेटिभ थानाय नङा
बेनिफ्राय स्किल टेस्ट थायो स्किल टेस्टखौ मा होनो गोबां कमेन्ट्स खालामो स्किल टेस्ट होनाय लोगो लोगो हमना ला मोनसे एग्जाम्पल होनोसै लोगोफोर बेनो जाबाय एकाउन्टेन्टआव नों एप्लाइ खालामबा नोङो जुनियर एसिस्टेन्ट एप्लाइ खालामबा बेवहाय कम्पिउटारनि खामानि जायो नालाय ओंखायनो नोंथांमोना कम्पिउटारखौ रोंनाय जानांगोन नालाय बेखौनो नोंखौ नायगोन आरो नायबिजिरगोन स' बेनिफ्राय Gr.IV लेभेलावबो नोंथांमोना फार्स्टआव एग्जाम होनांगोन बेनिफ्राय एग्जाम पास जानाय लोगो लोगो मोनसे मेरिट लिस्ट ओंखारगोन जायनि थाखाय नोंथांमोनखौ पार्सनेल इन्टारभिउ लाबावनाय जागोन आरो बे पार्सनेल इन्टारभिउआव जेबो गिनांगौ गैया जास्ट नोंथांमोना एग्जामल' पास खालाम दा Gr.IV लेभेलावथ' बिराद इजि जायो पार्सनेल इन्टारभिउआ जास्ट सोंनाय फिननाय अरेल जों जायखौ मिथियो अरेल लानाय जागोन आरो बेयाव नोंथांमोना पास जाबानो एपइन्टमेन्ट मोननाय जायो दा जोबोर इजि प्रसेस नोंथांमोना एग्जामल' पास खालाम एग्जाम पास जानायनि उनाव गासैबो समजों लोगोसे गासैबो अके जालांगोन आरो नोंथांमोना आपडेटखौ लांबाय थागोन जे माबायदि रोखोमनि सोंनाय फिननाय जागोन बा माबायदि रोखोमनि स्किल टेस्ट लानाय जागोन आरो सिलेबासाथ' ओंखारखाथारसिगोन जेब्लानोखि एग्जाम जाहां जायो अब्लानो ओंखारो दायो ओंखारथ'वाखै दा गासैबो समजों लोगोसे फैबाय थानाय समाव नोंथांमोना मोनलांबाय थागोन Bodo.Info इउटुब चेनेलाव दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गासैबो क्लियार जाबाय होनना आं सानना लाबाय जाहाथे नोंथांमोना बुजिदों जानांगौ Bodo.Info इउटुब चेनेल थ' बेनिफ्राय बबेयाव पस्टिं जागोन बबेयाव साख्रि मोनगोन बेनिबो नोंथांमोना सोंलु खालामबाय थायो ओरैबायदि जायो बे मोनसे कमिसन नालाय कम्बाइन एग्जाम नालाय बिराद पस्ट थागोन बेयाव जि पस्टआव काट अफ सोलियो नोंथांना गोरोबबानो बेयाव नोंथांमोना मोननाय जागोन बे नोंनि रोंगौथिनि सायाव नोंनि क्वालिफिकेसन सायाव नोंनि मार्क्सनि सायाव नों एग्जामाव बेसेबां नाम्बार मोन्दों बेजोंहाय पस्टआव बेसेबां नाम्बारजों लादों गोरोबोबा नों एग्रिकालचाराव मोननो हागौ बा सयल कनजारभेसनाव मोननो हागौ बा एडुकेसन लेभेलावबो मोननो हागौ बेखौहाय नोंथांमोना फैबाय थानाय समाव मिथिगोन जेरै SSCआव जेरै कम्बाइन एग्जाम जानानै नोंथांमोननि एपइन्टमेन्टखौ रानना हरो थिग बेबादिनो बे कमिसना नोंथांमोनखौहाय रानना हरगोन दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि बागै जेराव 26,000 भेकेन्सि दंमोन आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैबो क्लियार जाबाय जानांगौ आरो हानायसेबां लाइक खालामनो हागोन कमेन्ट्सबो खालामनो हागोन आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइबबो खालामना लानो हागोन बेबायदि सम सम नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो Bodo.Info इउटुब चेनेलाव